Friends, whatever borders of info official YouTube channel I hope नोंथांमोना बयबो मोजाङै दङ नाथाय दुखुनि बाथ्रा चिरां आरो क'क्राझाराव इन्टारनेट बन्द दायो जागासिनो माब्ला खुलिगोन डेट ओंखारथ'वाखै जेब्लानो ओंखारगोन नोंथांमोननो फोसावगोन बेनिफ्राय स्टुडेन्टस लेभेलाव गोबां खस्थ' मोनगासिनो दङ मानोना एचएस फार्स्ट इयारनि अनलाइन एप्लाइ जादोंमोन दा जायनि जाउनाव खालामनो हायाखै दासिमबो आरो बेनो जाबाय बिटिसिआव 2 टाइम्स इन्टारनेट बन्द जाबाय जोंनि बिटिसिआव जेब्ला गोदान सरकार जादोंमोन मा खालामनो उपाय गैया दासान्दि थासारिया मोजां नंथ'वा आसा खालामो फैबाय थानाय समाव जाहाथे मोजां थासारि सोमजियो आरो जोंनि स्टुडेन्टसनि थाखाय बा इयुथ्सनि थाखाय मोजाङै मोजां जालाङो दा बेखौ जों दोनथ'नानै दानिया CRPF Constable गोदान साख्रि ओंखारदों आसामावनो फिजिकेल टेस्ट जागोन एग्जाम जागोन मेडिकेल जागोन आरो नोंथांमोना साख्रि मोनगोन दा बेनि गेजेराव जों अफिसियेल नटिफिकेसन नायगोन नाथाय जाय नोंथांमोना नैबे बड'ज अफ इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हायो दा गोबाव खालामा जों थांनो अफिसियेल वेबसाइटआव दा जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआ नोंथांमोना मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव चेक खालामनो दाबाव बेनिफ्राय जों नायोब्ला बेनो जाबाय गोदान कनस्टेबल नोंथांमोननि ट्रेड्समेनाव फैदों अके दा बावहाय जों क्लिक खालामबा गोदान अफिसियेल नटिफिकेसन जों मोनगोन दायो दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन एप्लाइआ दिनैनिफ्राय जागोन लिंकआ एक्टिभ जाथारसिगोन दा बावैनो 20 एप्रिल दिनै बेनिफ्राय लास्ट डेट बेनो जाबाय 19 मेसिम नोंथांमोना खालामनो हागोन अके थ' बेखौ जों मिथिबाय अनलि अनलाइन बावहाय एक्सेप्ट जागोन अफलाइन नङा बिनि सिलेक्शन प्रसेसा नायदों फार्स्टआवनो बेनो जाबाय फिजिकेल टेस्ट अके फिजिकेल टेस्ट नायगोन बेनिफ्राय सेकेन्ड टाइम कम्पिउटार बेस्ड एबा CBT एग्जाम अनलाइन एग्जाम होनना बुंदों ट्रेड एबा स्किल टेस्ट लानाय जागोन बेनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन आरो लोगोसे मेडिकेल एग्जामिनेसन पास खालामनानै नोंथांमोना एपइन्टमेन्टखौ होनाय जागोन आरो सिन्था गैया बे एग्जामा जोंनि आसामावनो जागोन टेनसन गैया दा एप्लाइ लिंकआ नैबेनो बेखौ नायना ला देन बेनिफ्राय बिनि सेलारिया लेभेल 3 सिम 21,000 निफ्राय जागायनानै 69,000 प्लास एडिशनेल मोनलांबाय थागोन बारायलांबाय थागोन दानिया पस्टखौ नायोबा भेकेन्सिया जाबाय 9,175 बेखौनो अल इन्डिया रानदों आसामाव पस्टआ दङ गैया नङा दङ नैबे 9,096 जाहैबाय हौवासाफोरनि आरो हिन्जावसाफोरा अनलि 79 माने पस्टआ खम टेक्निकेल ट्रेड्समेन नोंथांमोना मोननो हादों अके देन बेनिफ्राय जोंनि आसाम स्टेटआव नायोबा बे जाबाय आसाम स्टेटनि पस्टआ केटेगरि ट्रेड वाइसआव दङ बेखौ नायना ला स्क्रिनशट खालामना ला टटेल आसामाव दङ 286 बेनि गेजेराव SD पस्टआबो दङ स' नोंथांमोना ट्राइ खालामबानो जाबाय जायफ्रानोखि एलिजिबल जायो दा पस्टआ बेयाव नायदों गोबां रोखोमनि दङ आं बेखौ बुंबाय थाला स्क्रिनशट खालामना ला मोननैसो बुङोबा जेरैहाय हमना ला ड्राइभार दङ मालि दङ कुक दङ गोबां रोखोमनि पेन्टारबो दङ टेलरिं दङ स' बेखौ जाहाथे नायो एन्ड स्क्रिनशट खालामना लायो अभारअल बिनि पस्टआ 9,000 नि बारा दङ देन बेनिफ्राय हिन्जावफोरनि भेकेन्सिया खम दङ दे आसामाव अनलि आसामाव सानैल' दङ अके बेखौ नोंथांमोना खालामा उननि बाथ्रा देन जों गुबुन पस्टखौ नायला इम्परटेन्सखौ नायबाय देन नेक्स्ट फैनाय लोगो बिनि माखासे डिटेल्स जेरै क्वालिफिकेसन आरो बैसोआ ड्राइभाराव स' ड्राइभाराव बैसोआ 21 इयार्सनिफ्राय जागोन दे मेक्सिमाम जेनेरेला 27 बाट जोंनि STआ 5 इयार्स बेजों एड खालाम अके अब्ला जोंहा बेसेबां जागोन 32 इयार्ससिम बे पस्टआव इलिजिबल जागोन ड्राइभार पस्टआव देन बेनिफ्राय नैबे गासैबो होनाय पस्ट जेरै कनस्टेबल मटर मेकानिक दङ कबलार दङ कारपेन्टार दङ कुक दङ बारबार दङ जि बावहाय होनाय दङ इलेक्ट्रिशियानबो दङ प्लाम्बार दङ बावहाय मिनिमाम 18 इयार्सनिफ्राय 23 इयार्स आरो 5 बोसोर 5 इयार्स प्लास खालामबा जोंहा 28 इयार्ससिम बे पस्टआव इलिजिबल जागोन CRPF कनस्टेबल ट्रेड्समेनाव अके जायफ्रा ट्रेड्समेन मोजां मोनो मोजां साख्रि सेलारिया सेमानो जायो थ' ट्राइ खालामनो हागोन दानिया बिनि क्वालिफिकेसन ड्राइभाराव 10 पास खालामनांगोन मिनिमाम बेनिफ्राय बिनि हेभि ट्रान्सपर्ट जेनाखि ड्राइभिं लाइसेन्स थायोना HMB होनना बुंनाय जायो बेखौ नांगोन LMBआ बेवहाय हानाय नङा दे बेखौ खोन्थाखाबाय नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो आरो लोगोसे मटर मेकानिक जेनाखि दङ बावहाय नायोब्ला 10 पास खालामनानै थ' बावहायबो टेक्निकेल माखासे 2 इयार्स ITI नोंथांमोना थानाय जानांगोन अके बेनो जाबाय मेकानिकेल जेनाखि लानाय जानांगोन 2 इयार्स ITI कर्स लानाय जानांगोन होमबासो बे पस्टआव इलिजिबल जागोन बेखौ खोन्थाखाबाय देन बेनिफ्राय जि होनाय गासैबो ट्रेड्समेन पस्ट दंमोन ना फर अल आदार ट्रेड्समेन होनना बुंदों बिनिया 10 पास मिनिमाम अके 10 पास खालामनांगोन बेनिफ्राय जि ट्रेडआव दङ बावहाय नोंथांमोना बेनो जाबाय जेनाखि ट्रेड्सनि सार्टिफिकेटआ बे थानांगोन आरो जेरै हमना ला बार हमना ला नोंथांमोना बेनि सेक्टराव थानांगोन जेरै इलेक्ट्रिशियान बा इलेक्ट्रिकेल जेनाखि फरायनाय बा ITI लानाय बे थानांगोन बे रोखोमनि ट्रेड्समेनाव नोंथांमोना थानांगोन आरो
दा बेखाय नैबे टेक्निकेल क्वालिफिकेसन होनोबा मास्ट बी प्रोफेशन होनना बुंदों माने रोंथारनांगोन बा खामानि मावनाय जानांगोन वर्क इन रेसपेक्टेड ट्रेड्स होनना बुंदों स' नोंथांमोना मा डिप्ल'मा थानाय जानांगोन बेखौ बुंदों बेवहाय एक्चुअलि नर्मेला बेवहाय हानाय नङा अके गोबां साननो हागौ बेवहाय नर्मेलाबो हागोन होननानै थ' बेवहाय नर्मेला हानाय नङा एग्जाम फिसा 100 बाट जोंनि एसटिआ बाव नाङा जोंहा बे मोजां खबर जोंहा मिथिखागौ एसटिफ्रा खायसे खायसे पोस्टआव जोंहा नाङा देन एग्जाम सेन्टारखौ जों नायनोसै एग्जाम सेन्टारा बेनो नोंथांमोना गासै आसामाव मोनथाम सेन्टार मोनदों बेनि गेजेराव सेलेक्सन खालाम सेकेन्ड अपसन गुवाहाटियाव नोंथांमोना होनो हागोन आरो दा बेनो एन्ड नेक्स्ट लेभेलाव एसएससि जेनोखि जायफ्रानोखि स्लट बुकिं खालामासै नेक्स्टआव मा अपसन फैयो आं नोंथांमोननो खोन्थागोन कमेन्ट्सखौ नुदों आङो आं दाखालिनो आपडेट खालामखादोंमोन जे एसएससिआव जाहाथे नोंथांमोना स्लट बुकिं खालामो एबा जेनोखि एग्जामिनेसननि उइकखौहाय जाहाथे माने सेलेक्ट खालामना लायो बेखौ आं खोन्थाखादोंमोन खायसे मावदों खायसे मावाखै जायफ्रा मावासै बे नोंथांमोननि बाथ्रा अके फंबायमोननि बाथ्रा देन रानिंआ नैबे जेनोखि होनाय दङ बेवहाय खायसेयाव 1600 मिटार्स दङ दे बेनो जाबाय 1.6 नोंथांमोना मोनदों बेबादि जेनोखि बेखौ नायबानो जाबाय देन बेनिफ्राय खायसेया 5 किल'मिटार दङ बेखौ नायना ला अके हिन्जावफोर हौवाफोर बेवहाय चेन्ज दङ पस्ट वाइसआव बे दङ बेखौ स्क्रिनशट खालामना लादो आं बुंबाय थाला अके देन बेखिनियानो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना जाहाथे नायो देन बेनिफ्राय हाइटखौ नायोब्ला हाइट एन्ड साइजखौ नायोब्ला जोंनि जेनोखि एसटि ट्राइबफोरा थ' जानांगोन बेखौ बुंदों हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 147.5 दङ बेखौ नायदो देन बेनिफ्राय जों मोनथिबाय दा एक्चुअलि खायसे खायसे खम बारा दङ बेखौ जों मिथिबाय दानिया जों नायनोसै जेनोखि सेज दा सेजखौ नायोबा जोंनि एसटिआ 76 जानांगौ नोंथांमोना मिथिखागौ आं बेखौ बारा बुंबाय थाला दे बेखौ जों मिथिबाय दानिया जों नेक्स्ट नायोब्ला मा दंबावो बेनो जाबाय वेटआ एसेबां इम्परटेन्स नङा बे उननि बाथ्रा बाट एग्जामखौ जाहाथे होयो स' एग्जाम होनोबा 2 घन्टा 2 आवार्स एग्जामिनेसन दङ नै सिलेबासा बेखौ नायना लादो देन बेनिफ्राय 0.25 नेगेटिभ मार्किं बावहाय दङ अनलाइन एग्जाम जागोन गुवाहाटियाव आरो पस्टिंआ नोंथांमोना जेराव मोनो बावनो थांनांसिगोन आरो दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट